मोनसे गोजोनथाव रादाब भियेटनामाव बर' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनाया आबुङै जाफुंसारबाय। गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर'फोरनि मोनसे एंगारहायै सिमां आरो बे सिमाङा दिनै मोगथाङाव महर मोनबाय। भियेटनामाव खुंफुंजानाय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बर'नि समायना रमायना मोसानाय बागुरुम्बाखौ दिनै बिटिआर सरकारनि हेफाजाबाव आबुङै दिन्थिफुंनो हाबाय। 28 आरो 29 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों भियेटनामाव खुंफुंजादोंमोन नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेला। मख'नो गोनांदि गासै 7 सायख'जानाय मोसानो गोरों हारिमु सिबियारि लोगोसेयैनो बर'नि गोख्रों हारिमु दिथागिरि दिलीप नार्जारिनि दिथा होनायाव भियेटनामाव बागुरुम्बा मोसानाया आबुङै जाफुंसारो। मिथिहोनाय बादिब्ला बे मेहेरगोनां हाबाफारियाव बर'फोरनि बागुरुम्बा जारा फाग्ला मोसाग्लांनाय आरो दावस्रि देलाय मोसानायखौ गाहामैनो दिन्थिफुंनो हायो। बेखौनो बर' हारिनि हारिमुखौ गुबुन हादर फारसे दिन्थिहैनो बिबान लानाय आबुङै जाफुंसारनायखौ लाना बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावो भियेटनाम फारसे दिन्थिफुंहैनाय मोसाखावरि आरो दैदेनगिरि बिथांमोनहा। मोनसे कालचारेल ग्रुपआवहाय फैदों। थांनाय दाननि 27, 28 आरो 29निफ्राय जागायजेननानै दिनै जोबथा हाबाफारि। मैया जोंनि कालचारेल ग्रुप बड'लेण्डनिफ्राय मोसाखांनाय आरो दावस्रि देलाय मोसानायखौ जोङो खालामदोंमोन। दिनै बागुरुम्बा मोसानाय आरो जारा फाग्ला मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन। बेखिनि समावनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि साबायखर बावदों। बिथांनि नाजानायावनो दिनै भियेटनामनि बे हचिमिन सिटियाव जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हादों। बुहुमनि मुगायाव बर'फोरनि कालचारेल जि डेन्स आरो बे डेन्सखौ खुब गुवार भाबै जोङो दिन्थिफुंनो हानायखाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रफेसर बिथांजों लोगोसे गासै बिटिआर ओनसोल थामहिनबा बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनखौ हामबाय होनानै जोंनि जि हाबाफारि भियेटनामाव जि मोसानाय दिन्थिफुंनाय बायदि जोबथा हाबाफारि गासैनिबो खुलुमबाय। गोजोन्थों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामहैनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।